बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बयजोंबो सिबिजाथाव 1952 চনত জন্মগ্রহণ কৰাৰ পৰা আজিলৈকে বড়ো ভাষা সাংস্কৃতিক লৈ পেলাই যিখিনি বড়ো সাহিত্য সভাই কাম কৰিছে সেইটো অতুলনীয়। গতিকে আজিৰ সময়ত বড়ো ভাষা हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सनजित गयारी यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाबाय डिमाकुसि दैमु नोगोराव बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमा आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 56थि बोसोरारि जथुमाखौ खुंनो थाखाय माने लाहार फाहार खालामनाय जादों। ओमफ्राय दिनै गाहाय खुन्थिया गायसनगोन। बेवहायनो आलासि महरै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा नुजाफैगोन आरो गोबां आलासिफोर फैगोन आरो नोंथांमोना आं बेसेबां हायो बे भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नाजागोन आरो मानगोनां आलासिफोरा मा बिबुंथि लाखियो मा बुङो नोंथांमोना आङो ए टु जेड देखायलांनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नायबानो जाबाय। जायगाखौ आं जायगाखौ एसे देखायना होदों। लोगोफोर बे जायगायावनो जागोन आरो नोंथांमोना आं जायगाखौ खोन्थाखाबाय थावनिखौ आरो आङो थाम्बनेलावबो होना होदों। लोगोफोर थावनिया बबेयाव नोंथांमोना थाम्बनेलाव नायनाबो मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर जानो गोनां डेट एबा कालारानो जाबाय जानुवारि 9, 10, 11 आरो 12, 2015 मायथाइ। लोगोफोर बारा दिन गैला बानायगासिनो गासिबो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय। नै ओरैबायदि बानायगासिनो आरोना समायना रमायना नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन। थावनिखौ खोन्थानो हाखाबाय आङो डिमाकुसि दैमु नोगोर लोगोफोर आरो डेटखौबो खोन्थाखाबाय आङो जानुवारिनि 9, 10, 11 आरो 12 लोगोफोर नोंथांमोना फैनानै बे बाहागो लाफैनो हागोन आरो नायफैनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोजां जागोन आरो जायफोर आलासिफोर फैदों बिथांमोना मा बाथ्रा बुङो आं नोंथांमोननि सिगाङाव जेसेबां हायो देखायलांनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ ए टु जेड स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बयजोंबो सिबिजाथाव डक्टर सुरत नार्जारि आफादगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांजों लोगोसे गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि नीलकान्त गयारी सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो जों सानदों। बिथांखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बयनिबो सिबिजाथाव मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौबो आर'नाइ गांसेजों बावनो सानदों। आर'नाइ बावनायखौ नाजावनो थाखाय गुरैयै खावलायबाय। जोङो आरो मान बावनो सानबावदों जोंनिनो पानेरि समष्टिनि सासे समनि एमएलए बारग' एमएलए कमलि बसुमतारी मेडाम बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। बिथांखौ आजावनो खावलायबाय। অসম এছেম্বলিৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ दैमारी ডাঙৰীয়াৰ লগতে বহুতখিনি ডিগনিটেৰিজ ইয়াত উপস্থিত আছে। দল সংগঠন চবেই উপস্থিত আছে। ডিমাকুছিত বড়ো সাহিত্য সভা অধিৱেশন অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে বহুত দিনৰ পৰা ৰাইজে বিচাৰিছিলে আৰু সেই হিচাপে এতিয়া বড়ো সাহিত্য সভাই ডিমাকুছিত আহিছে। এইবাৰৰ অধিৱেশনটো ইয়াত অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে ময়ো আদৰণি জনাইছোঁ আৰু ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ যে সেই 3টা দিনত যি দিনকেইটাত কনফাৰেন্স হ'ব অধিৱেশন হ'ব সেইটো যাতে সকলো দিশৰ পৰাই এটা ভাল পৰিৱেশত সম্পন্ন হয় ইয়াৰ কাৰণে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। আমি সকলোৱে জানো আপোনালোকেও জানে যে বড়ো সাহিত্য সভা বড়োসকলৰ সবচে হায়েষ্ট এটা অৰ্গেনাইজেশ্যন। আমি ইয়াৰ আমাৰ অভিভাৱক অৰ্গেনাইজেশ্যন হিচাপে সংগঠন হিচাপে ধৰা হয়। 1952 চনত জন্মগ্ৰহণ কৰাৰ পৰা আজিলৈকে বড়ো ভাষা সাংস্কৃতিক লৈ পেলাই যিখিনি বড়ো সাহিত্য সভাই কাম কৰিছে সেইটো অতুলনীয়। গতিকে আজিৰ সময়ত বড়ো ভাষা বিশ্ববিদ্যালয়ত আজি শিক্ষা গ্ৰহণ কৰিব পাৰিছে, গৱেষণা হৈছে, বহুতে সাহিত্য একাডেমি পাইছে। অকল বড়ো নহয় বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ লোকসকলো বড়ো ভাষাত আজি গৱেষণা কৰিছে। চ' এটা নেশ্যনেল লেভেলত এটা অৱস্থাত বড়ো ভাষা আহি গ'ল আৰু 8 শিডিউলত ৰিকগনাইজ হৈ গ'ল বড়ো ভাষা।
আমাতকৈ ভাৰতত বহুত সংখ্যক লোক থকা জনগোষ্ঠী আছে কিন্তু তেখেতসকলৰ ভাষাও আজি 8th শিডিউলত অহা নাই কিন্তু বড়োসকলৰ ভাষা আজি 8th শিডিউলত আহি গ'ল গতিকে বড়ো সাহিত্য সভাৰ দীঘলীয়া যিটো সংগ্ৰাম দীঘলীয়া যিটো পৰিশ্ৰম এইটো এতিয়া ফল ধৰি আছে মই আশা ৰাখিছোঁ এই অধিৱেশনৰ পিছত বড়ো ভাষা সংস্কৃতি বিশ্বৰ বুকত আৰু এখোজ আগুৱাই যাব মই সেইটোকে আশা ৰাখিছোঁ থেংক ইউ